ईस्टार्न पेराडाइम बड'आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं पिटार। हाग्रा रैखाथिनि थाखाय दानानै दोननाय NGOआ गावसोरनो आयेन बेरेखायै दंफां बोदों। बे जाथाया जादों चिरां जिल्ला रानिखाता रेन्जनि बेन्दोंआव गोग्लैनाय गोबोरखि फरेस्टआव। थांनाय हराव आयेन बेरेखायै दंफां गलायफोरखौ ट्रेक्टरजों लाबोदोंमोन। आयेन बेरेखायै लाबोनाय दंफां गलायफोरखौ ओनसोलनि रायजो राजा आरो अरन NGOनि बिबानगिरिफोरा होबथानो नाजानाय समाव सान्तिपुर ओनसोलनि नाखिदारायाव नारा नाथायै मोनसे जाथाय सोमजिलाङो। नारा नाथानि गेजेरजोंब्लाबो गासै गं8 ट्रेक्टरजों लाबोनाय दंफां गलायफोरखौ सान्तिपुर हाग्रानि बिट मंख'आव लाबोनानै दोनफैहोयो होननानै मिथियो। बे जाथायखौ लानानै सरासनस्रा रायजो राजाफ्रा सोंथि खालामनाय समाव सार्भिस प्रभाइडार एबा NGO आरो रायजो राजाजों नारा नाथा जालायनायखौ नुनो मोनदों। रायजो राजाफोरा बिनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि दिखांदों दि NGOखौ हाग्रा रैखाथि होनो दोनदों ना हाग्रा फोजोबस्रांनोसो दोनदों। रायजो राजाफोरा थारैनो बुजिनो मोनाखै मा खामानि मावहोनो सार्भिस प्रभाइडारफोरखौ थिसनदों एबा NGOखौ दाखो। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय, जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना न'फारसे दावखोदों, अब्ला बै नाखिदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन। दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो, आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन। ओमफ्राय बिथांमोना नाज्रे नुज्रे खालामनानै माने मानसिखौ बोखेला बोखेलि खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों। ओमफ्राय दा बेनि खोथाया बेनोल', माने जोंनि उदालगुरि, कुसुं दैसा, साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ, माने दंफां सिखावनानै। दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया। गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय। सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो, मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर, खिन्थु दा टटेलि बन्द'। ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ। माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि, बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय। दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो, बिसोरो हन्दा सोयो, पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय। जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय, ट्रेक्टर 6था 7थानि जाबाय, होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय। दंफाङा दै गोबाङै दङ, ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय, लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो। आं बै समाव इसेफ सार, आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन, नोंथांमोना सोङोब्ला इसेफ सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों, माने बिदि बोरै जाखो सार, जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा? जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै, खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो। मा प्रुफ दङ, मा अर्डार दं बिसोरनावहाय? हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो, खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया? NGOआ मानो हाना लायो? नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय, ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय, सिगांनिफ्राय आं मदद होबोदों। नांलाया दे रेकर्डखौ, लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिनदों, होआखिसै आरोखि आङो। ओंखाला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय। ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय। जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय, नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि। बिदिनो दिनैल' नङा, गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों। आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन, माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों। ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय, वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावला थिखो होदों होनदोंमोन, खिन्थु दा बे खामानि सोलियाखै। दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो, रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय, जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले, NGOनि दादागिरियासो सोलिसै। जों खोथा फंसे होनोला फंबाय, बिसोरो गाबोननो EM खोन्थानानै नोंखौ गाबोननो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा। दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै, लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै, खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय, गाबोननो नोंसोर नारहैफिनदो होनना थोनहरबाय। बे मोनसे इनकाम। ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो, गाबोननो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय। बेखौबो आं लगे
खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिथाहरबाय होमब्ला बिदि एफा फाव दङब्ला मा अवादारै माबोरै फाननो हांखो रेन्जारनाव सोंहरनोब्ला फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अवादार बिसिनाव बिदो मा अवादारै बिसोर फाननो हादों दा रेन्जाराबो बिसिनि थाखाय बिसिनि उफुद्रुद बिसिनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया मानो होनोब्ला बिसोर लायो गारख्लायखांब्लासो खबर मोनो मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन बेखौ फानगोन बिसोरो बिदि फानै फानबाय थायो आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव मैखुन खानो थांबाय हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय ओमफ्राय बेखौबो लाबोबाय ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आंथ' नुदोंमोन डाइरेक्ट ओरैहाय बेंटलाव थाग्रा एनजिअफोरनो खिथाहैदों नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि बे एनजिअफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथियोमोन आरो गोबोराव थाग्रा एनजिअफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों ओमफ्रायसो जों मिथिदों नङाब्ला जों बेंटलाव दङमोन बोरै 6टा 7टा हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय बिदि आरोखि बेखौ सलुसन खालामनो थाखाय नोंथाङा सरकारखौ माबायदि इनिसियेटिभ लागोन आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथिनि थाखाय जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन दालालिनि थाखाय नङा थाखा आरजिनायनि थाखाय नङा नंगौना नङा दा दंफाङाखौ जेन'बा पाब्लिकआ फाननो मोना एनजिअ'आसो फाननो मोनाब्ला बोरै जालायखो बियो दा जों बिराद खस्थ' उदालगुरिया नों साथारि गुरसे हायनांगौला होसोजायोब्ला बा एनजिअ'आ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला गलायखि गलाय ट्रेक्टर लाबोना फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन खिन्थु दा आं सारखौ खावलायदों फेरेंगा सारखौहाय सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन बिदिब्ला माने एनजिअ'आ मावबाय दस्रा ओमफ्राय बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा जेन'बा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै खिन्थु बिसोर बदमाइस मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेखौ सारा स्ट्रिक्टयै दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगोन नङाब्ला बेबायदिनो थांबाय थागोन आरोखि जोङो बेयाव दं माखासे दंफांफोरखौ नुनो मोनदों हाब्रु फुनलाबायनाय बे मानि थाखाय फुनो बिसोरो बिराद गोरों माने जेब्ला बिसोरो गोदान हास'नायनि गोदान रङा दङ बेखौ हाब्रु फुनफैबाय दा हाब्रु गैया बिसोर अलरेडि जारखिनाव दै लांफाखायो बेखौ लुबाय लगायबाय बिसोरो बेखौ लिरलाबायना लाबोयाखै जाहाथे फुराना सोंदां हानाया साननाय बायदि आरोखि जेनेबा दंफां खाथिखावफोर दोननाय दा नोंथांमोनाबो खबर ला उदालगुरि खुसुं दैसायाव जाथिफोर दंब्ला खबर ला सोर फाग्ला गलाय मावबाय थाखो सोर गारि होनानै बे एफा गाज्रि बोथोराव सोर गावनि मैसो गारिखौ दान होना गारि होनाय रावबो दंफां मावाखै रावबो हाहैयाखै जाथाया माने आं एसे बाहेरायाव दंमोन नालाय ओमफ्राय माखासे कलजों इनफरमेसन हरदों दा फ्राय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों सिगांबो माखासे भिजिलफोर दङ फाथायहरो लकेल मानसिफ्रा बेखौ ग्राउन्ड रिपर्ट लानो हागोन ओरैहाय माखासे 5 नाम्बार हरैजाय हाग्रा दादगारि हरैजों दाख्लैनिफ्राय बिजों सेस्था खालामनानै बख'दों बिसोरो बेनि उनाव नै दिनैहाय बेबायदि जाथाया जानानै फैबाय जानो नाङामोन माखासे दा गोबां वाइल्ड लाइफखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे सार्भिस प्रभाइडार दाना होदों प्रटेक्ट खालामनो थाखाय नाथाय बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थायोबा जोंबो दुखु मोनो आरो पलिटिकेलि हेम्पार फैयो बेखौ जेन सेकेन्ड टाइम मावालासिनो थायोबा मोजां आरो बेनि अनगायै गाबोन बिनि इनकुवारि स्टाम्प माखासे माबाफोरखौ लानो थाखाय जों माखासे रेन्ज अफिसारजों सावरायगोन आरो डिफ'जों आं माबा हरदों मिथिजोब्बाय बिसोरबो गुवाहाटियाव दङ सारा दा माखासे रेन्ज अफिसारजोंबो रायलायदों एक्सुवेलि बियो रेन्ज अफिसारफोरनि रेसपन्सिबिलिटि डिपार्टमेन्टनि रेसपन्सिबिलिटि उइदाउट कनसार्न जुदि बेबायदि खामानि मावनायाव सोरनि मा दं बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय जोंबो लिरगोन गाबोन मोनसे मेम'रेन्डाम होगोन डिसिनो आरो नांगौ जायोबा जों चिफ मिनिस्टारनो लिरगोन आरो हप मोनसे स्टेटआव थायो जों बेनो लिरहरगोन जोङो जोंनि अरन एनजिअ'निफ्राय जोङो गाबोन जों बे खामानिखौ मावनाय जागोन आरोखि बार जेन जानो नाङा जाखिनि जाबाय जोङो हाग्राखौबो नांगौ दा बिनि कनजारभेसन खालामनो थाखाय जोङो माखासे जोंहा अरन एनजिअ'आ जोङो दाख्लै थांनायावबो वाइल्ड लाइफ डे जोङो प्रग्रामखौ लादों दा बेबायदिनो जों जाखिनि दङ जोङो माखासे हाग्राखौ निस्सय नांथारगौ बिथांमोनाबो सार्भिस प्रभाइडार हिसाबै खालामनायखौ बेयाव प्रटेक्ट खालामनो थाखाय बेयाव समर्थन होनांगौ आं बेखौ खावलायो आरो जोंनिफ्राय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ उदालगुरि जिल्लायाव
उन्दै उन्दै गथ'साफोरनो गान्जा फानबाय थानाय समावनो गान्जा फालांगिखौ हमनो मोनो। गांजा बिक्री करे अलग अलग बेचू माल का है रवा ना दिले कितना है इसमें कितना में बेचता है इसको 20 रुपया टीचर पूरा बिक्री कुछ है हम तो कोनो नहीं सार कोनो नहीं अब नहीं एकदम नहीं नहीं गांजा गांजा नहीं माबायदि नै जोंनिया गासैबो बायग्राया जोंनि गथ'फोर गोनजा ओमफ्राय नै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा बायो बेखौ आइदि टक्ला बे 20 टाका नै टक्लासेयाव बेसी तो नहीं जों इउनाइटेड फराम उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय एक्स एनडिबिफोर आरो उदालगुरियाव दा माने फिसा फिसा दखानफोराव थफ्ला फिसा फिसा खालामनानै गान्जा फानो आरो बेखौ जोंनि बर' फरायसाफोरा बायनानै सोबो जों बेखौ सोबग्राखौबो जों बुंदों आरो फानग्राफोरखौबो जिसां हायो जों बन्द खालामनो नाजागासिनो दङ। दिनै बेयाव बे खांख्लाबारियाव बे दखान मोनसेखौ जों दिनै नायफैबाय बायग्राखौ हमनानै आरो दखानियाव मोनबाय मालबो मोनबाय दा जों सावबाय बुस्थुखौ दा बिथाङा बुंदों आहा बिसि गैया बा फिसाय गैया दा बिनि थाखाय बियो फानदों होनदों फिसाय गैया होननानैथ' गाज्रि बुस्थुखौ फानहोनो हाया दा बिनिखाय जोङो बेखौ बन्द खालामफैबाय जों दरखार जायोबा बेखौ जों थानासिम लाना थांगोन आरो आयेन बायदियै बिसार खालामहोनाय जागोन। ओरैनो नोंथांमोना बेयाव बेसेबांसो थफ्ला मोननो हाखो? बेयाव थफ्लायाथ' 50नि बारा किन्तु अजना बेसेबां दङ जों बेखौ सुवाखै आरो जों बांद्राय गोबाव खालामालासिनो जों बुस्थुखौ सावहोबाय मालिकखौनो सावहोदों जिहेतु नों फानलाबा सावदो होनना बुंनायाव मालिकआ सावबाय आरो बुंबावदों जे बे खाथि खाथियाव आरो गोबां फाननाय दंबावो जों बेखौबो जेसे हायो थाबैनो जों हमनायनि सेस्था खालामगोन आरो उदालगुरि एरियायाव बेल' नङा गोबां जायगायाव बुंदों बे गासैखौबो जों हमनायनि सेस्थाखौ लाहार फाहारखौ जों खालामबाय थागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।